हेलो एवरीवन दिनै जों सावरायनो नागिरदों जे नोंथांमोना सामार्ट इडुटरिन वेबसाइटआव फार्स्ट सेमिस्टारनि जायफोरा स्टुडेन्टसफोरा रेजिस्टार खालामखांबायमोन रेजिस्टार खालामखांनायनि उनाव जायफ्रा पासवर्डखौ बावनानै दङ बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना खायफा स्टुडेन्टसफोरा आंनाव कमेन्ट खालामनानै सोंहरदों जे आदा पासवर्डखौ बोरै रिसेट खालामो बा पासवर्डखौ आं बावबायमोन मा खालामनांगोन दा बोरै मोनफिनगोन बेफोरबायदि गोबां कुइसनफोर आंनिसिम सफैदों। बेनिखायनो आं भिडिअ बानायनानैनो नोंथांमोन साफ्रोमनिबो डाउटखौ क्लियार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों। भिडिअखौ फुल नायजोब अब्लानो बुजिगोन। नोंथांमोना बेनि थाखाय फार्स्टलि samartedu bunip.samart.edu.in आव थांनो नांगोन बे वेबसाइटआव। बे वेबसाइटआव जाय वेबसाइटनि लिंकखौ आं बे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानै डाइरेक्ट क्लिक खालामबानो बे वेबसाइटआव लानानै फैगोन। बे वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना लगइन खालामग्रोनो अपसन फैयो। नोंथांमोना जिहेतु अलरेडि रेजिस्टार्ड जाखाबाय निउ रेजिस्ट्रेशनबो जाला बेयो। बेनिखायनो जोङो दायो पासवर्डखौ बावबाय जेब्ला जों रिसेटसो मारिनांगोन। बेनिखायनो जोङो नैबे रिसेट पासवर्डआव खनसे क्लिक खालामनांगोन। जेब्ला रिसेट पासवर्डआव क्लिक खालामो बेवहाय प्रग्राम सेलेक्ट खालामनो होयो। सेलेक्ट ए प्रग्राम बेवहाय सेलेक्ट खालामनांगौ BA ना BSc। बेनि उनाव इनरलमेन्ट नाम्बार नोंथांनि जे रल नाम्बार बा इनरलमेन्ट नाम्बारखौ बेवहाय लिरब्लानो जायो। बेखौ आं मोननैखौबो फिलआप खालामनोसै। नोंथांमोनाबो फिलआप खालामब्लानो जाबाय। आंनिया फिलआप जाजोब्बाय। बेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना साबमिटआव खनसे क्लिक खालामनानै होयोब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथांनि रेजिस्टार्ड इमेल आइडियाव OTP मोनसे थांगोन। बे OTPखौ नोंथांमोना नैबे बाक्सुआव फिलआप खालामनानै होयोब्लानो जाबाय। दायो आंनाव OTPबो फैबाय। आं OTPखौबो होबाय। बेनि उनाव OTPखौ फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना साबमिटआव खनसे क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव साबमिट थुखांनायनि उनाव नोंथांमोना गोदान पासवर्ड बेवहाय दोननो नांगोन। पासवर्डखौ ओरैबायदिसिन जे नोंथांनि नामखौ गिबियाव लिरग्रो। नोंथांनि नामनि फार्स्ट जे लेटार बे लेटारखौ केपिटेल लेटारजों लिरब्लानो जाबाय। बेनि उनाव गासैखौबो स्मल लेटारजों लिरब्लानो जाबाय। बेनि उनाव @123 होनानै नोंथांमोना बानायनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय आङो नैबेवहाय पासवर्डखौ लिरदो। बेनि उनाव नैबेवहायबो लिरफिननानै साबमिटआव जेब्ला थुगोन अब्लानो बेयो पासवर्ड जागोन। अके आइ होप नोंथांमोना बुजिबाय। आं सर्टलि बुजायबाय आङो। आंना अलरेडि पासवर्डखौ आं मिथिखायो। बेनिखायनो आङो पासवर्ड गोदान दोनला। नोंथांमोननिसिम बेखौनो बुजायहरबाय। जायफ्रा डाउटआ क्लियार जायाखै नोंथांमोना डाउट माबा मोनसेफोर कुइसन सोंबावनो गोनां दंब्लाथाय नोंथांमोना इजिलि थ्रु उइथ कमेन्टनि थ्रुयै नोंथांमोना सोंहरनो हागोन। अके लोगोफोर बेखिनियावनो फोजोबथ'बाय दिनैनि भिडिअखौ। आइ होप एसेब्लाबो हेल्पफुल जाबाय। अके थेंक इउ।